ओइ अखा, अखा, नों मानो अखा हादिया? मासिबो एम्बुफ्रानो आंखौ लेंहरला आं बोरै अखा हाहोनो? ओइ एम्बु, नों मानो अखा लेंहरला? आबादफ्रा रानलांजोबनोसै, दै गांबाय, ओंखाम उखैबाय, गैला रानस्रावजोब्बाय, थरथिंसेबो सानबाबो गैला, हाफ्रा रानलांजोबनोसै। ओइ एम्बु, नों मानो अखा लेंहरला? जोंनि हाफ्रा रानलांजोबनोसै, अन्नानै लिंहरदो एम्बु। मानसिफ्रा जोंखौ बुथारनानै जासै, बेखायनो जों गाबहोनो हाला। नों जोंनि जोंदाव महाराजानाव सोंहैदो, बियो मा अर्डार हरो नोंसोरो मिन्थिगोन। ओइ जोंदाव महाराजा, नों मानो बुहुमाव अखा लेंहरहोदिया? मनुष्य जातिखौ बुंग्रो, जोंनि फोलेरखौ बुथारनानै जानायखौ बन्द खालाम। जुदि बेखौ राजि जाबासो बुहुमाव अखा हाहोगोन, नङाबा आंखाल जागोन, नोंसोर मिथिबाय? लोगोफोर, दिनैनिफ्राय एम्बु बुथारनायखौ बन्द खालामदो, होनबासो बुहुमाव बार, अखा आरो सोमखोर बिफां लाइफांफोरजों रंजाखांगोन।